No, never. जाय जाथाया जानानै थांबाय बे जाथायखौ आं माब्ला बावनो हानाय नङा. I will take revenge, mommy. आंखौ जेरैबायदि लाजि फोनांहरबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा. आं समाय लायो सानसेनि थाखायब्लाबो बै नखरनि बिहाम जानानै थांथारगोन. मा? नों बेफोरखौ मा बुंदों? एसेबां मानि लाजि फोनांहरजानानैबो? लाजि फोनांहरजानायनि सुवा आंनि बिखायाव जोब्बाय मामि. बे लाजि फोनांजानायनि खिथिरखौ आं लाफिनथारगोन मामि. बै नखरनि बिहाम जानानै बै हिनजावखौ होखारहरफिनथारगोन आं. हागोन फिसा हागोन. बिब्दि खालामनो हाब्लासो आंखौ लाजि फोनांहरनायनि खिथेरखौ लानाय जागोन. नाथाय बेफोर गासिबो जाथावैखौ माबोरै मोगथाङाव जाहोनो फिसा? रांनि बुलाव गासिबो खामानियानो जायो. राङानो बयनिख्रुइ देरसिन रोदा. राजिबनि बिमाखौ रांनि लब दिन्थिनानै बिसिनि नखरखौ अर फोजोंनानै होनांगोन. नंगौ, उर्मिला रांनि जोबोद लुबैसुलि. बेखौ खामानियाव बाहायनांगोन. नों बेखौ जोंनि न'आव लेंहरनांगोन. आंखौ आरो लेंहरनो नांलायलिया आइ. आंनो फैबाय. लाजिनायजोंनो आंनि मोखाङा लाहाखि जानांबाय. आंखौ खेमा खालामदो अनजिमा बिमा. खेमा खालामनो हायो मोनसे रादायाव. नोंनि जायखिजाया रादायखौनो मानिनो आं राजि. आंनि फिसाजोआ नोंनि फिसालाखौ जोबोर मोजां मोनोमोन उर्मिला. नों आंनि फिसाजोनि इयुनखौ नायनानै नोंनि फिसाला राजिबजों हाबा होफिनथारनांगोन. बेखौनोथ' सानदोंमोन. नाथाय नोंबो जुदि आंखौ मोजां मोनोब्ला आंबो नोंखौ मोजां मोनो. बे खौसेथिनि खाथियाव नाथायनि जेबो हेंथा थानाय नङा. बै हिनजावखौ नोंस्रा न'निफ्राय होखारहरनानै आंखौ बिहामजो खालामना लांनांगोन आरो आं जागोन नोंनि बिहामजो फिसा. बिनि थाखाय आं नोंनो होगोन 2 कौटि रां. 2 कौटि रां? आरो बम्बाइनि गंनै फ्लेटखौबो राजिबनि मुङाव लिरनानै होगोन. मुम्बाइनि 2 फ्लेटखौबो राजिबनि मुङै लिरना होगोन. आरो बेल' नङा उर्मिला. बे नों नुनाय जोंनि न'नि गासिबो सिंसा राजिबनि मुङावनो लिरनानै होजोबनाय जागोन. राजिबनि मुङैनो लिरना होजोबगोन? बिनिखायनो बै हिनजावखौ सोलियै बोलै जेरैखि जाया नोंसिनि न'निफ्राय होखारहरथारनांगोन. नंगौ. बै हिनजावा आंखौ लाजि फोनांदों. बेखौ आं होखारहरथारगोन. ओरैनो थाङाब्ला सोलो बोलो खायदाजों बेखौ होखारहरथारगोन.